Hi guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आरोबाव आंनि आर्लिन बसुमतारी YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। आं दायो नै राजगराव दंफैयो। आङो फिसालाफोरखौहाय स्कुलाव लाबोदों। ओमफ्राय दा दिनैहाय रिजाल्ट दं नालाय गथ'फोरना, ओमफ्राय दा रिजाल्टनि टाइमाबो जाथ'वाखै। ओमफ्राय आं बेखायनो बिसोरखौ क्लास साबजेक्ट मोननै लाग्रोगोन आरोना। ओमफ्राय आङो दा क्लासखौ लाखांनानै आं टाइम जाबाथाय स्कुलाव थांसै। ओमफ्राय थांनानै आं दसे टाइमखौ माने बाजैमोनाव फैबाय आरोना। ओमफ्राय बिसोरनाव ओंखाम जाना थांसै दायो। ओमफ्राय दा ओंखाम संनो नागिरदों, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आङो जानानै दा स्कुलाव थांसै आरो गथ'फोरखौ लायनो। ओमफ्राय आङो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन भिडिअखौ, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स्किप खालामालासिनो। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो। आं भिडिअखौहाय स्टार्ट खालामसै। लोगोफोर, जोंहा दिनै हाथाइनिफ्राय ना फिसा लाबोबाय आरोना। ओमफ्राय ना फिसाखौ फ्राय खालामसै लोगोफोर। ओमफ्राय नै मटरजों दालिजों संनोसै आरो जालायनोसैलाय गोथाव गोथाव लोगोफोर। ओमफ्राय नै नाखौ सेरनो थाखाय थाव होबाय आरोना, थावखौ होना लाबाय। ओमफ्रायहाय नाखौ फ्राय खालामसै दायो। ओमफ्राय नै मटरजों नाजों मा होनो मटरजों आलुजों संनोसै आरो। ओमफ्राय फुलकबि होगोन इयाव, फुलकबि आलु मटर बेखौहाय जुल खालामसै। ओमफ्राय नाखौ फ्राय खालामसै, हागासिनो। मा होनदों रानिया हागासिनो आरोना मैगंखौ। ओमफ्राय दायो नै नाखौ आङो संख्रै हालदै होनानै मिक्स खालामबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायहाय आङो दायो फ्राय खालामसै। हालदैया खम जाबाय दां। औ, ओमफ्राय इयाव नै मटरजों दालिजों कुकाराव रुनोसै नामा? कुकाराव रुनोसै। ओमफ्राय फुलकबिखौबो हासिगोन आरो। नै बे फुलकबिखौबो होगोन आरोना मटरावहाय। ओमफ्राय बेखौबो हानानै लाखाबाय लोगोफोर। नै लोगोफोर संगासिनो आरो दायो नै नाखौ फ्राय खालामगासिनो। बेखौ खैबार सिटि होगोन? आं राजगरावसो दंफैयो आरोना लोगोफोर। मानो होनबा आङो स्कुलावसो फैदोंमोन। ओमफ्राय स्कुलावहाय दिनै आंना फिसालाफोरनि रिजाल्ट होगोन। ओमफ्राय बे रिजाल्ट होगोनखाय आङो क्लास मोननै साबजेक्ट मोननै लानानैहाय बे रिजाल्टखौ होगोन आरोना। ओंखायनो आं नैबे बाजैमोनहानाव फैनानै एसे जानानैहाय थांसै रिजाल्टखौ खोनासंनो लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। थावानो होनाया एसे खम जाबाय। मानो होनबा आङो थांलाय फैलाय खालामबाय थाला होननानै बाजैमोनाव हाबफैनानै ओंखाम जानानै थांफिनगोन आरोना स्कुलावहाय। ओमफ्राय आङो दा नै बाजैमोनहानि नानियाहाय नाखौ लाना फैबाय हाथाइनिफ्राय, आंखौ ओंखाम जालांसै होननानै। ओमफ्रायहाय दा ओंखामखौ जानानै आङो स्कुलावहाय थांफिनगोन आरोना टाइम मोनैनि। माबाखौ कबिखौ होफायाखै आरोना मटरखौल' रानि। माबाखौ कबि माबा फुलकबिखौहाय कुकाराव सोफायासै आरो। रानिया जोंना गोथाव गोथाव संनो रोङो नै। बेनि ओंख्रि संनायखौ मोनजाबाथाय जाब्रेलायो आरोना जोंहानि रानिनि ओंखाम ओंख्रि संनायखौ।
ओमफ्राय गोथाव गोथाव संनो रोङो फिथाफोरबो बानायनो रोङो हाफ बिस्कुट जानि खालामनो गोथाव आरोना Rani beri panjang fung silang. Ya. Kau pun masih ada. Mau tahu ya? Tawannya jebak जोंना थावनि डिजाइना नायलाय कम्पानिनि हा रुगारनो होमबालाय बेखौ आरो मोसाबावनांसिगोन माथो मुलि होबाय थायोना बेखौ रुनानै गारगोन आरो दैखौ माने कबिया मेडिसिन होनाय थायो नालाय बेनिखायनो रानिया होनदों बेखौ रुगारनानै दैखौ गारगोन होननानै आरोना दायो बयल खालामदों ओमफ्राय दा नाखौ एवबाय आरोना नाया दंबावोसो एसे माने सायजोबला जाग्रोनोसै ओमफ्राय दा लासै लासै सायबाय थानोसै आरो बिनि थाखोन गैया माबानि थाखोना मोनबाय मिलाया माथो बिनि थाखोना लोगोफोर गोथाव गोथाव जानांगौ इन्जय खालामनांगौ बेरायनांगौ ना सानफ्रोमबो दुखुआव थायोब्ला सेहेरायाबो गाज्रि जायो इनिफ्राय मा होनो गोसोखौबो मोजां मोना आरोना लोगोफोर जोंहाबो दुखु दं दुखु गैया नङा अब्लाबो जोङो बिदिनो जे टाइमावहाय सम मोनो सोलाबो बे टाइमावनो मोनसे गोसो खुसि जानानै ओमफ्राय जों इन्ट्रेस्ट मोननानै माने भिडिअखौ बानायनाय जायो आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो बानाय नोंथांमोनाबो इन्जय खालाम नोंथांमोनाबो जा गोसो खुसि मावदां जा ना बेनो आरो ओमफ्राय आंना दा टाइमाबो जासिगोन स्कुलावहाय थाङो मानो होनबा 10:30आवनो रिजाल्टखौ होगोन होननानै बुंदों ओमफ्राय आङो थाब थाबनो एवनानै जानानै थांगोनसै आरोना लोगोफोर नङाबा फिसालाफोरा नेबाय थागोन ना ओंखायनो थाब थाब एवदों थाब थाब संनानै जानो थांसै जोंना रानिया नाखौ सायफिनबावबाय आरो नाया सायजोबाखैमोन नालाय आद्रा जानानै थादोंमोन नै दा सायगासिनो आरो औ नाया गोरलै गोरलैद्राय माने ना गिदिर मोनासै नामाथाय ना गिदिर माबा मा होनो बरफनि नाखौबो जानो बायोना बरफनि नाखौ जाबाय थाबा आरो लोमजानाय मानाया थाब थाब जायो ओमफ्राय बेयो इन्जेक्सन होनाय ना औ बेमार जायो ओमफ्राय बिसानि मामिया ना बाजैया सुगार दं बेनिखायनो ना फिसाखौनो जानो होननानै लाबोबाय आरो ना मा थांखो ओमफ्राय मानसिमोना हा दावदैखौ रलाय टाइमखौ नायग्रोनि ओमफ्राय नै हिमांशु नै जोंना बाजैया
ओमफ्राय इथिंहाय हाजिरा दङ नै हाजिरा मावगासिनो आरोना ओमफ्राय बारि बेरा होदों आलु गायदों ओमफ्राय नै नैबेयावहाय बेसरबो फोदों आरोना बेयावहाय ओमफ्राय ससेयाव नैबेयावहाय आलु गायगोन नैथिं हा गारबाय सान्दुंआ ओरैबायदि गोसाखा नालाय लोगोफोर ओमफ्राय आङो सान्दुंबाबो देखायनोसै आरोना ओमफ्राय नै बेराखौ होखांजोब्बाय मानो होनबा बोरमा हाबनो हायिनि दाउ हाबनो हायिनि बाजैया माने गुबुं होबाय आरो बेराखौ ओमफ्राय एसे गोबाव जोरनाय बायदि ओमफ्राय नैयावहाय बेसर फोदों ओमफ्राय आलु गायगोन होननानै नै बेयावहाय माबा बानायदों आरोना बाजैया हाजिराफोरखौ लगायदों थांगोन थांनो जों दा दसेनि उनाव अरुणाचलावबो थांनो हागौ आरोना लोगोफोर जोंना रानियाबो लोगो लागासिनो बाजैयाबो ओमफ्राय खामानि दंनो ओमफ्राय थांना फैनोसै आरो टाइमा मिलायबाथाय माने बिदिनो इन्जय खालामना फैनोसै बेरायनोसै ओमफ्राय माबाफोर लानो लुगैबाथाय लानोसै खम खमावनो मोनथारोनो हिमांसु नै हिमांसुआ दासो फैदों जोंना बेनो आरोना बाजैया जोंना बेसरा बेमार जाबाय थादों सुगार जादों आरोना सुगार बेखायनो सेहेराया एसे गाज्रि जाबाय नै हा हिमांसुआ दहाय सेख'बाय थादोंमोन माबाखौ गारहरदोंना दहाय मबाइलखौ नै हिमांसुआबो लोमजादोंमोन ना दे बाय बाय होनदो दे हिमांसु दे नोंलाय माथो हायबो होनो बाय बायबो होनो दे दे हाय होनदो नैथिं हाय होनदो बाय बाय होनदो दे दे बाय बाय टाटा होनदे होनला लाजिदों ना नै जोंना रानिया ओंख्रिखौ संखांबाय आरो सिम्पोल संनानै माने इमारजेन्सिबो जाबाय नालाय हाखु दाखुबो जाबाय ओमफ्राय मटर फुलकबि ओमफ्राय मा होखोथाय आलु ना संबाय आरो नै थुब संबाय ओमफ्राय नै आंना नाया फ्राय जाबाय रानिया संखांबाय आरो दायो जानोसै लोगोफोरनो नै लोगोफोर आङो जाखांबाय आरोना ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन बाय बाय